बे समाव बोथोरनि मोनसे रादाब सांग्रां जा बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना माखासे सान सिगांनिफ्रायनो बोथोरा गुबुन गुबुन महर लाबाय थानायखौ नुनो मोनदों माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा बारहुंखा बारनायखौ नुनो मोनदों नंगौ फैगौ 4 सानसिम बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होननानै सांग्रांथि होबावदों 4 सानसिम रायजोआव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना बेनिखायनो न'निफ्राय बायजोआव ओंखारनायनि सिगां सांग्रां जा बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होनाय बादिब्ला फैगौ 4 सानसिम बोथोरा जोबोद गाज्रि जागोन गोजौ आसाम गेजेर आसाम आरो आफां आसामाव गोबां अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा बारगोन आरो सारन्थाइ गोग्लैनायनि सांग्रांथि फोसावदों मख'नो गोनांदि क'क्राझार चिरां बाक्सा अदालगुरि बरपेटा बङाइगाव गवालपारा माजुलि हाइलाकान्दि धुबरी नगाव मरिगाव कार्बि आंलं जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों नंगौ आसामनि दाब दाब जिल्लाफोराव खैफोद नुजाथिगोननि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि रायजो रंजालि बैसागु बोथोरनि रंजानाय सोलिगासिनो दङ रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिनानै दाब दाब ओनसोलफोरावबो हारिमुआरि मोनाबिलि हाबाफारिफोरखौ खुंफुंगासिनो दङ हाबाफारि नायनो थांनाय समाव नोंथांमोना सांग्रां जानाया जोबोद गोनां मानोना हरनि समाव गारि मटर सालायनानै दावबायनाय समाव दाब दाब थावनिफोराव गोबां जाब्रबथाय जानायखौबो नुनो मोनगासिनो दङ गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौबो नुनो मोनदों एबा खोनानो मोनगासिनो दङ बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना बे समाव जोबोद सांग्रां जानाया गोनां मानोना फैगौ 4 सानसिम रायजोआव बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि जागोनखौ फोसावदों बोथोर बिगियान बिफाना गोबां अखा हानायजों लोगोसे गोब्राब बारहुंखा बारनाय सारन्थाइ गोग्लैनायजों रायजोआव गोबां खहा जानो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना फोसावदों बे समाव बोथोरनि मोनसे रादाब सांग्रां जा बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना माखासे सान सिगांनिफ्रायनो बोथोरा गुबुन गुबुन महर लाबाय थानायखौ नुनो मोनदों माब्लाबा सान्दुं माब्लाबा अखा बारहुंखा बारनायखौ नुनो मोनदों नंगौ फैगौ 4 सानसिम बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होननानै सांग्रांथि होबावदों 4 सानसिम रायजोआव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना बेनिखायनो न'निफ्राय बायजोआव ओंखारनायनि सिगां सांग्रां जा बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होनाय बादिब्ला फैगौ 4 सानसिम बोथोरा जोबोद गाज्रि जागोन गोजौ आसाम गेजेर आसाम आरो आफां आसामाव गोबां अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा बारगोन आरो सारन्थाइ गोग्लैनायनि सांग्रांथि फोसावदों मख'नो गोनांदि क'क्राझार चिरां बाक्सा अदालगुरि बरपेटा बङाइगाव गवालपारा माजुलि हाइलाकान्दि धुबरी नगाव मरिगाव कार्बि आंलं जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों नंगौ आसामनि दाब दाब जिल्लाफोराव खैफोद नुजाथिगोननि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि रायजो रंजालि बैसागु बोथोरनि रंजानाय सोलिगासिनो दङ रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिनानै दाब दाब ओनसोलफोरावबो हारिमुआरि मोनाबिलि हाबाफारिफोरखौ खुंफुंगासिनो दङ हाबाफारि नायनो थांनाय समाव नोंथांमोना सांग्रां जानाया जोबोद गोनां मानोना हरनि समाव गारि मटर सालायनानै दावबायनाय समाव दाब दाब थावनिफोराव गोबां जाब्रबथाय जानायखौबो नुनो मोनगासिनो दङ गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौबो नुनो मोनदों एबा खोनानो मोनगासिनो दङ बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना बे समाव जोबोद सांग्रां जानाया गोनां मानोना फैगौ 4 सानसिम रायजोआव बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि जागोनखौ फोसावदों बोथोर बिगियान बिफाना गोबां अखा हानायजों लोगोसे गोब्राब बारहुंखा बारनाय सारन्थाइ गोग्लैनायजों रायजोआव गोबां खहा जानो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना फोसावदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।